Borong belai, Mitra Moyal Jemaat Yahuda, Gila Betul Kemudian Jawa. Kirisnya, Jawa Sabis, Mitra Moyal Jemaat Yahuda dan Inggris, Borong Genat Besar, Bonus Ombre Jemaat Yah, BDATC, Bis Gila Barimat, dan Konstituensi Inggris. Total Arong, Somsarkan Gagai, Sini, Mitra Moyal Jemaat Yahuda dan Inggris, Kagukur Baik Jasa Jal. Borong Genansar, Bonus Ombre Jemaat Yah, BDATC Dingadong, Tayo Asal Gue, Boni Kawangna, Sidar Nugarte, Baik Menerima Mabai, Sini Mitra Moyal Gue, Kansai Manang. Sini Mitra Moyal Inggris, Mandai Kotor Barago yang Satu Sudilawe, Boni Nukungte, Sasoraini, Kamari Manu, Te Saltami, Kamanu, Sal Haisin Sawai, Makam Latin, Hambai, Sujok Marjamatia, Sar Tesa Singhora Jamatia, Pancari, Mitra Moyal Jamatia Pada. Jawabannya apa? Ustaz. Tiris Mei Oni Al Shonibar yang Atong Khazatei Sini Jamatia Isi Sapanu Hayung Jamaya Panu Abo Nizubai Yakis Kalai dan Malai Jamani dan Geli Malai Jala Hati Jamatiana Aklayo Boro Raksa IM Raksa Agini ni CEM Company tahu bahwa MDC Jayo Begitu Corona Pilihan Kumu Agamu Era Sini Mitra Moyal ini belajar dari sini Khodani General Secretary Orang sini Baba Beria Mission ni Auditor dari President dari sini orang Baba Beria Mission ni Advisor Ani Loge Pansai Te orang 29 टा लोगों सदरी जो तो खाली अपन जे फायदा आइमान फायदा आनी पित्रा मैयालनी इंग्रे जो तो मैयालनी वर्किंग कमिटी बा एग्जीक्यूटिव बॉडी गते चिनारा सदस्यना बरी बदलनी जारा फायमान फायदा जो तो नने आनी था काहाम या फरजागु Inara Pitra Moyalni Ngui ini Honorable CPM Tripura Tribal Area Autonomous Council by Ano Yara Felicitation Finance Media on the Finance Boni Bangui Uja Ora Pitra Moyalni Ngui Pansai Korokno They are company advisors or Moyalni Jota executive members Ulpista Lukuni Sobri Rock they are in Godara Aimanda Pinai or Moyalni Opera Satra Kakuku Jotana Like a combine, we love all Yapas in the Pita Moyalni Pansai, no? As an order the like bank highway, Raspicius, Bacha, program efficiency, on a highway department, collecting Pita Moyalni Pansai, the home Moyalni, Toto, Saudi Sonai, Executive Sonai, Begin Sonai, Ahadi Sina Committee Sonai, or Lake Hambayapar. Soon Nero Boromi, Asiwa Maya, Kitchen Order, Omaya,
फैलावो नोंनि थानि जों ग्रिनि गथाय सिख्लाय दङ जों थाइखे सिख्लाय दङ जों माथियारि फैसा नयनि बादिया हदायनि बे लांमानि दैमानि बे साम खायखायजोंबो बेयाव खायखे एक्जिकिउटिभ थानाय खायखे जे फट' हिङै साम खायनायफोरनो दिनै कन्ट्रिबिउसन जों दिनैबो साबाय दिनैबो खायखे दिनै हदा डेभेलपमेन्ट खायमानाव नुनो मोनो सरकारि नुथाय दं बे उनाव खायनाय इनके दिनै जों हरनि गेजेराव मैया मोनसे बारा मावै हागोनमानि जों थानायल' जे माने जों समाजा थायो जोंहा गोसोखांबा बिबार निरम बेंगोन जों माने रंगन गोसोखायनो जाथेवनाय खायनि साल' जों बाहाय थायो नालाय दानि इनके जोंबो पाब्लिक बिबाङै जनगणनि बागै जोंनि कन्टानि बागै जों खायनायखौनो जोंबो साख्रि दंमोन जागा दिनै रावनिखौ खायखा दिनै खायखा अनेक समाव जोंनि मैखौ जेरै फानो दंबावो खारन गोबां डिमान्डफोर दङ खायफानो प्राइभेटनि बेसिस दंनो खायखाय आफोरनि जोंबो बावै आफोर थाङो दिनै मोनसे खाय मोननानै दंमानि बागै लेके हामबायाफोर जों अमनो बाहायके ब डिपार्टमेन्टनि सिंनि गियाननि सिंनि गबनाय जों लामा थांनायनि नायथ'लायनाय थानायल' जों जोंनि बोराया जोंनि आलादा आलादा जों खायलायनो हायो मा जागा प्राइभेटनि हिसाबै खायनाय थागोन जों खायलायनाय जोंनि अडिटोरियाम फाउन्डेसन गोबां हाबाफारि हायो दङ 1000 स्टेट प्राय 15 कोटी प्रजेक्ट हम हायो हदायनि हायो दङ दा जोंनि आयेन नाम सुनाय आयेन स्ट्रेटेजि देखायनो बोराया जों नुनो मोनो अपेन स्टेज आंनि भारत देखायनो भारत स्पेन स्टेज भारत स्कुल बाहायके जों हदायनि बै बेसेन परम्परायाव हदायनि स्कुल न' खायले बागै भारत देशजों खायले सामोल लेखा जोंनि प्लेनेटनि स्कुल खायले बागै परम्परायाव खायो बे खायनाय सालाव जोंनि हदायनि दैमायानि जे साम थांजानाय दंमोन जेरावबो माने मैखौ खायनि समायल' जोंनि बेस दङो बहाय अनेक समय मासालाय खायसे प्रप'जाल थायो जोंनि स्टेटआव सावनोबो खायसे एभिडेन्स नांगौ बेखौनो हामा खायनि थांनाय बोसोराव जों कयेकटा माइया बे हायखोनो दा बोसोरनि जोंनि अडिटोरियामावबो जोंनि दारानाव जोंनि जेस दं सामानि बबे समाव रमायाखै दहाय मा खायसे अमा हायखे मा खायखे जोंनि बेकआप बुङो जों सारखौ आं डाइरेक्ट चिफ मिनिस्टार आसौगै अमा हदायनि खायसे प्रजेक्ट फैयो चिफ मिनिस्टार साहब नों गनाय देरैया सार आइ खान दंमाथिया हदाय नाम दङ मारसिनि बलिया नों आइ सारते आरो देगा बोलाना एक जायगा जे वाइसे जोंबो जेहेतु जोंनि लिमिटआव ओरै इनके जों बेसाराव बाङै जेराव अमा हायखे गमेन ना बे 1000 खान साहा इनके लस खानथ' माथों अनलाइन सिस्टेम मा थानाय कायसे साहा इनके कायसे मानाय हाया आं आंनि जिल्ला एरियानि गोबां थानाय 3 बोसोराव 155टा रोडनि प्रप'जालाव डिफरेन्ट मावो काम होसोनाय अफिसाव इन्स्टिटिउसनाव एक्टिभिटिनावबो निराव ब्लकनाव गेमनाव इनके उलो रेफरेन्स नायनो माने आरो बिसि टाइपसिन का एटलिस्ट 10% ले सामदाव इनके टाइपसिन मबाइल फोरनि थाखाय आं मोन कोयनाय मुसुबो हारि जों सालायनाय हायसि जत मिलुबै जे नामन न जों 100टा साहायके 10टा फैर मानो जों बे बिनरनि बेकआप मा हायके जों साखौ ले मबर सामान हायले साखौ बे अमा जों खालायनाय जत पार्टिनो सालायै मालायै बे आसुखौ गोबां सालिया बायथावो बाजारनि गाव बेखौ जोंनि नारा सामाजिक थानाय बोसोर माने जों खायफेनो बाजारनि गावखौ जों बयानो चालावबोदों इभेन्ट
गोसोखांबाबो जों तालुकजों बर'नो सालायना दङ जोंनि पार्टिनि बर'नो सायख'यो जे जोंनि अरमयाल' तालुकजों बेखौनो मोजाङै हायावबो पार्टी बर'नो बे तालुकना एसे माने प्रब्लेम दं बे पार्टीखौ बोजों खायनो जों रंनि सिगांखौ तालुक पिसफुलि बे तालुकखौ खायनो सायख'यो दा दिनै जत' दंफांनि बागै दाइसे रिक्वेस्ट मा खायनो जों कয়েকদিন আগে ডিসকাশন খাইয়া চিনর পিটি এডিসিন লাইসেন্স নানি না এক নাম্বার ওর বাজার খাইনে কমিটি তার বাজার পরিচালনা খাইনে কত অসুবিধা কি নাই ঠিক আছে yang তার ময়া নি চালনে খাইনে আমি বলবো जों ভ্যালিড লাইসেন্স ইসামা নাই না কারণ চিনে এডিসিন মানে ইসাপানে কেস অফ মাউনি বাটা বহু মানতে प्लस और बेहायनो इलिगेलि भाबे फाइनाय बे माने मार्केट कन्ट्रोल करे हाय